खुलुमबाय। दासान्दि फेसबुकआव मोननै भिडिअ ओरैबायदि गोसारनाय जों नुनो मोनगासिनो दङ। मोनसेया जाहैबाय जोंनिनो बर'नि इउटुबार फिसालाया बिफाखौ खर'आव बुनाय, बेनि सोमोन्दै गोबां बाथ्रा सावरायगोन बे भिडिअनि गेजेरजों। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय बर'नि हाबा ओरैबायदि गोसारदों। दा आङो बेखौसो मोनथिनो लुबैदों, जोंनि बर' कालसारनि गेजेरजों, जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि हाबा जानाय जों नुफेराखैमोन। दा बे हाबाया बबेनि? बर'नि दामग्रा खामनि सायाव अर सावनानै हाबा होनाय, बेफोरबायदि जोङो मालाबाबो नुफेरनानै मोनाखैमोन। दा प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव, बे हाबाया बबे जायगानि, बबे डिस्ट्रिक्टनि, मा गामिनि, बबे जायगायाव बर'फोरनि हाबाया बेफोरबायदि जायो। बर'नि दामग्रानि सायाव, खामनि सायाव अर जैग्य होनानै अर सावनानै बे गोदान नेम नामा, ना आगोलनिनो नेममोन? मा साननानै बेखौ बानायदों? मा साननानै बेफोरबायदि बर'नि दामग्रानि सायाव अर सावनानै बा जैग्य सावनानै हाबा होनाय, बे बबेनि? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव, बेनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, बबे जायगानि आरो बबे गामिनि। जियानो जा, बेनिफ्राय जोंनिनो बर'नि इउटुबार, बिसोरनि सिङाव मा जाथाय जानाय जों बेखौ बुंनो हानाय नंला, नाथाय जों नुदों, खोनादों। आङो ओरैबायदि मोनसे गोजोननाय मोनदों, सासे हौवा मानसिया सोरखौबा हाबा जाखांनायनि उनाव एसेबां जोन गथ' दङ बेहा होननानै मोनथिनायनि उनावबो दिनैसिम जोङो इउटुबनि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों बिमा फिसा सानै ओरैबायदि ना हमनायनिफ्राय लानानै रंजा खुसि मोसानाय, ओरैबायदि इन्जय खालाम भिडिअ खालामनायखौ जों नुनो मोनोमोन। जों मालाबाबो सानफेरामोन बिसोरनि काहानिया बेफोरबायदि होननानै। नाथाय ओरैबायदि दुखु मोनदों, गावनिनो जायखौ लानानै भिडिअ बानायो, जायखौ लानानै एसेबां रंजायो, जोंबो नायो, बर' मानसि होननानै जोंबो नायनानै होयो। ना हमनायब्लाबो, मोसानायब्लाबो जों नायनानै होयो। बर' मानसि खामानि मावनानै जायो बिसाराफोरा होननानै जों भिडिअखौ नायनानै होयो जेब्ला सम थायो। दा ओरैबायदि दुखु मोनदों, गावनिनो जाय गथ', गावनि असे गथ' नङाब्लाबो, बे हिनजावनि गथ' नङाब्ला बे बोराय समाव खर'आव बुनानै खर'खौ माने टेपल थांहोलायनाय, खर'आ गावासै, नंना नङा? गावनायमोनब्ला, मोजाङैनो गावथारनायमोनब्ला, आरो दाबो बे बोराय समाव बेफोरबायदि बुजादों खर'आव, बे मा जाहैनो हागौ आगोलथिं थांनानै? बेबो मोनसे साननो गोनां। ओरैबायदि दुखु मोनदों, बे बोराय समाव गावनि फिसालाजों खर'आव बुजानायखौ नुनानै, थै रना रनि भिडिअखौ नुनानै। दा आं बेखौनो बुंनो नागिरदों, आं आदैखौ मानिदों। आदैयादि एसेबां गथ' थाखानाय होननानै मोनथिसेयावबो जोंनि गेजेराव फेसबुक, इउटुबनि गेजेरजों रंजा बाजा मोसानाय, बडि देखायनाय, ओरैबायदि इन्जय खालामोमोन, जानाय लोंनाय, गथ' गथाय गावनि हिनजावखौ लानानै। दिनैनि दिनाव आदै बेनो, गोबां गथ'फोरखौनो, माखासे गथ'फोरा बाथ्रा लायो, खोनासङो, मोजां खोनासङो गोसो होनानै। नाथाय माखासे गथ'फोरा, नों माखासे गथ'फोरनि सिगाङाव मोजां बाथ्रा बुंनो थाङोब्लाना आरो बुजायनो थाङोब्लाना, नोंनि मोजां बाथ्रा बुंनायखौ गोसो होनानै मालाबाबो खोनासङा। नों जेब्ला सिगाङाव गसंनानै जिरायनानै साखाथिनि थानाय गथ'फोरखौ नों मोजां बाथ्रा बुजायगोन ना, फिउचारनि बागै, नोंसोर मा खालामनायदो, मा जानो थांनो नागिरदो, फिउचाराव बेफोरबायदि जागोन, नोंसोर दानो मोजां जायाब्ला मोजां जा, फराय उन्दैनिफ्रायनो, बेफोरबायदि नोङो मोजां बाथ्रा बुजायनो थांगोन ना, नोंनि साखाथियाव थानाय खोनासंनाय गथ'फोरा नोंनि मोजां बाथ्राखौ खोनासंनोनो हाया। माखासे गथ'फोरा, सोरबा सोरबाया खानाय
खुज्रावगोन, सोरबाया आथिं खुज्रावगोन, सोरबाया साइडथिं नायगोन। गोसो होनानैनो खोनासंनो हाया। मानो होनोब्ला जों बुजायनाय लोगो लोगो सासे गथ'आ गोसो होदोंब्ला जों बेखौ हमनानै मोनो आरो बुजिनानै मोनो। जाय गथ'आ गोसो होदो बे गथ'आ मालाबाबो साइडथिं नायथिङा, खोमा खुज्रावा, खर' खुज्रावा, मोदोम खुज्रावा, सासु मासु जाया। जाय गथ'फोरा जेबो गोसो होआखै नोंनि बाथ्राखौ, बैफोरबायदि गथ'फोरा 2 मिनिटबो सिदा गसंनानै बा सिदा जिरायनानै थानो हाया। अब्लानिया जों बुजि मोनखायो बे गथ'आ आंनि बाथ्राखौ गोसो होदोंना होआखै, खोनासंदोंना सङाखै, जों बुजि मोनखायो मानसिनि माबाखौ नायनानैनो। दा बेफोरबायदिनो आदै नोंबो नोंनि फिसाखौ जों जा भिडिअ नुदों मोजां खामानि मावजानो लुबैदों, मोजां जाजानो लुबैदों जानो हागौ, मोजां बाथ्रा बुंदोंमोन जानो हागौ। नाथाय माखासे गथ'फोरा नोंनि मोजां बाथ्राखौ मालाबाबो लानाय नङा आरो गावनि बिफाबाबो दिनैनि दिनाव मा गावनि बिफायानो जा गावनि जियानो जा खोनासंनो हानाय नङा। नोंनि खर' नङा आखाइबो बुफायगोन, आथिंबो बुफायगोन, खोलैना दोनगोन, जेबो फिउचारनि बागै साननाय नङा। बेनिखायनो दाथ' आदै आं जा सानो, जाबायदि भिडिअ फैबाय, जाबायदि भिडिअ नुदों, मोजाङै था, मोजाङै था। मानो होनोब्ला फोथायनो हाया, दिनैनि दिनाव फोथायनो गोब्राब, गावनि असे मानसिखौबो फोथायनो गोब्राब। दिनै आदै नोंखौसो जोबोर मोजां खुसि रंजा खुसि ना गुरनाय बायदिसिना जों नुनो मोनोमोन। गावनि हिनजाव गथ' गथायजों लानानै भिडिअ बानायनाय, मोसानाय। नाथाय दिनैनि दिनाव नाया मानो आदै, हौवा हिनजाव गारलायदों सोरबा सोरबा ससियेल मिडियायाव थाग्राफोरा। गारलायनानै हिनजावा दिनै गाबदो, गाबोननो मा मोसानानै भिडिअ हगारफिनो। अब्ला नाया मानो? दिनैनि माखासे बुजिस्लाबनो हायि, सानस'नो हायि गथ'फोरनि संसार जानायखौ नाया मानो? दानो हौवाजों नांलायदो, गाबदो, पाब्लिकनि सिगाङाव देखायदो, दसे उनावनो इउटुबाव फेसबुकाव रमान्टिक सल' मोसायो, बायदिसिना मोसानानै भिडिअ हगारफिनो। अब्ला नाय आदै, मानियो आं नोंखौ, नोंदि एसेबां मोजां संसार जादोंमोन, एसेबां बुरजा गथ' गथाय दोंखायो होननायनि उनावबो, नाथाय नोंसो दिनै खर'आव थेफल थांलायनाय बुजाफिननो गोनां जाबाय। अब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।